Hello लोगोफोर, welcome to my new blog. So जों दायो दंफैयो उदालगुरि बैरबखोन्दो एरियायाव आरो जोङो भुटान आरो आसामनि बर्डाराव दंफैयो। थारैनो meet my friend सोमदोन खाख्लारि। So नोंथांमोनखौ फार्स्टआवनो रिक्वेस्ट थाबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। So let's go नोंथांमोन नायलांबाय थादो। So लोगोफोर नुदोंना गेट। So बे जाबाय भुटान आरो आसामनि सिमा। आसाम आरो सिमानि बे मोनसे गेट लोगोफोर। So let's go आं नोंसोरखौ खाथियाव लांनि। So लोगोफोर नायदो बेनो जाहैबाय आसाम आरो भुटाननि बर्डार। हरैनिफ्राय भुटान जाबाय, हरैनिफ्राय आसाम जाबाय। So आरो बिनि गाहायथिंजा दै बोहैनाय दं लोगोफोरनि। So बेबो जोबोद नायनो समायना। आरो नै बै हाजोआ जाहैबाय बेयो जाहैबाय अरुणाचल। बे बसफोरा मायाव दंफैयो? हाय। So जोङो मायाव फैदों दा जों मायाव फैदों? उदालगुरिनि भैरबकुन्द'आव। भैरबकुन्द'आव ना? हरजा फारसे मामोन? भुटान। हरजा फारसे सोनाबथिं भुटान। नै हरैहाय भुटान एन्ड हरैहाय आसाम ना? So जों दा बेहाय दंफैयो। दा जों भैरबकुन्द'आव थांसै नङा होमबा ना? भैरबकुन्द'आव थांसै। भैरबकुन्द'आव माब्लाबा जों फैफेराखै। So बेयाव फैनानै बिराद एक्साइटिं मोनदों, माने बिराद गोसोआव गोजोननाय मोनदों। एक्चुअली आंथ' फैखांबाय, खनथाम जाबाय। फंबाया फैखांबाय दे। आंखौ खबरहोआखै बियो, आंखौ खबरहोआखै। हारसिं फैदों माने बियो। भैरबकुन्द'आव संफैबाय आरो ओरैबादि समायना ना, फैबाथाय माने थांनो बायो। दैखौ लाय लोगोफोर, दैया आरो अन्थाइ नायलाय, अन्थाइया गासिबो गुफुर गुफुर दैया ओरैबादि समायना ना। So लोगोफोर बै उननिखौ मा होनोमोनलाय? बै ओरैजाय मोनसे दै फैदों, नुदों खोमा? भुटाननिफ्राय फैदों। भुटाननिफ्राय ना? औ, बे दैया माने भुटाननिफ्राय फैनाय। मोनसेया फैदों, मोनसेया अरुणाचल। ओरैजाना भुटाननि दै आरो ओरैजाना माबा अरुणाचलनि दै, मोननैजों ज' जानानै ओरैहाय गाहायाव थांबाय आरोखि ना, आसामाव। लोगोफोर फैबाथाय माने थांनो बाखागोन आरोखि। ओरैबादि समायना जायगा। दैखौ नाय, आं दैखौ एसे देखायना होनि। स' बिउटिफुल, माने खाथियाव मैगंजों नुयोबा बांसिन समायना नुयो लोगोफोर। दैयाव थांसै, लेट्स गो। वाव, ओरैबादि समायना ना, बुंनानै फोजोबनो हाया माने ना। ओरैबादि समायना, बुंनानै फोजोबनो हाया। बै खोनादों ना लोगोफोर? बे जाहैबाय माइब्रा हाजो। बेखौ माइब्रा हाजो बुङा होमबा? स' बेनो माइब्रा हाजोखौ खाथियाव थांना नायहैनि ना। स' लेट्स गो। लोगोफोर जोंनि बे उनाव नुनायानो जाबाय माइब्रा हाजो। जों खाथियाव नायफैथारबाय आरो ना, माबायदि नुयो माइब्रा हाजो। बेखौनो बुङो माइब्रा हाजो। स' नोंथांमोनाबो नायदो खाथिनिफ्राय। बेनो आरोना लोगोफोर माइब्रा हाजो। दंफां दङ नै एसां मा गोजौ। आरो हजोंहाय
जोंनि आफा बोराइ बाथौखौबो बेवहाय दोननाय जादों आरोना लोगोफोर नायनो हागोन बेवहाय आफा बोराइ बाथौखौबो दोननाय जादों आरोखि बेवहाय स' बेनो माइब्रा हाजो लोगोफोर स' लोगोफोर दैयानो लोगोफोर दैयानो या थान्दा थान्दा पानि लोगोफोर नै दैया ओरैबादि समायना आरो नैबे आंनि उनाव थानाय हाजोआनो माइब्रा हाजो लोगोफोर दैयानो ओरैबादि समायना लोगोफोर फैफेराखैमोन आरोना माब्लाबाबो आरो बेबायदि बे समाव एसेबां थाबनो सौफैगोनबो सानाखैमोन आरोना बेनिफ्राय जों माने हथादैसो फैनाय जादों आरोना बेनिफ्राय हरखाबै बेनिफ्राय ओरैबायदि मोजां मोनदोंना माने बुंनानै फोजोबनो हाया आरोना लोगोफोर माने जेथिंबो नायो जेथिंबो समायना आरो न'आव थांनो गोसोखौनो जायाखै माने साननो माने बेवहायनो माने न' बानायनानै थानोसै नामा बेबायदि साननाय गोसोआव फैदों आरोखि ओरैबायदि समायना आरोना नों माबायदि मोनदों आं मानो होनबा दा आं जा जायगायाव सफैदों बे जायगाखौ आं माने गोजोनग्लाय सुदेम बारजों जिथुनाखि दै गुसु बारजों हाजोनिफ्राय जिथुनाखि दैसा बोहैबोनाय दैजों आं गंगायै ओंखारबोनो जोबोद मोजां मोनदों मानो होनबा बेफोरबायदि जायगायाव आं फैनो होननानै सानबाय थादोंमोन नाथाय मालाबाबो सफैफेराखैमोन मानो होनबा जोंना गोजान जायो गोबां असुबिदानि थाखाय जों नुफैयाखैमोन दिनै नुफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो जिथुनाखि जोङो दिनै जोंहा जिथुनाखि लोगोनि इउटुबाव जोङो नुजाथिनो हादों बेनि थाखायबो जों लोगोफोरखौहायबो बिथांनि इउटुब चेनेलाव जाहाथे हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामहरनाय थायो आरो लोगोसे नोंथांमोनखौ आर'ज गाबहरनाय थायो बेनो लोगोफोर गोजोननाय थाबाय स' जों बे फैनानै थारमाने रियेलि माने गोजोननाय मोनदों आरोना लोगोफोर आरो आं माने नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना बेवहाय थाबैनो खनसेबाबो जायफैयाखै खनसेबाबो फै मेगनजों नायफै स' माने नोंथांमोनाथ' थांनो बागोन आरोखि सियर माने फुरा गेरेन्टिखा स' लोगोफोर बै मानसिफोर नुदोंना ओमफ्राय ओरै गारि नैबेफोरो पिकनिक जानो फैयो आरोखि बेवहाय पिकनिक जानो फैयो बेनो जाबाय भैरबकुन्द लोगोफोर आरो थारैनो जोबोद समायना लोगोफोर बिराद माने गोजोनथाव जायगा आरोखि स' लोगोफोर जों बे भैरबकुन्दनिफ्राय थांनो ओंखारबाय बिनिफ्राय जों दा थांगोन अरुणाचल आरो अरुणाचलनिफ्राय फिन न'आव थांगोन लोगोफोर स' जोङो थांनो ओंखारबाय आरो अरुणाचला माबायदि नोंथांमोनखौ दानदिसे सम आं देखायगोन बबेखौ मा बुङो माइब्रा हाजो ना जोबोद मोजां जों दा मायाव थांगोन जों दा अरुणाचल जानानै ओरैहाय माजबाट जोङो अरुणाचल सिं हाबनानै माजबाट जानानै जोंनि बिश्वनाथ सारिआलियाव सहैफिनसिगोन आरो बै माबाखौ होनदां जों दायो अरुणाचल हाबबाय बेनिफ्राय अरुणाचल हाबबाथ' गासिबो हाजो जाखायो आदा जोङो बे लामाथिं माथिं थांगोन अरुणाचल हाबनानै अरुणाचलनिफ्राय ओंखारफिननानै अरुणाचल हाबगोन अरुणाचल ओंखारफिननानै डाइरेक्ट माजबाट अरां उदालगुरि माजबाट उदालगुरि माजबाट अरांथिं जों सहैगोन आरोना बे लामाथिं आं बेनिसो लोगोफोर जों दा अरुणाचलाव हाबफैबाय अरुणाचलनिफ्राय जोङो ओरै माजबाट अरांआवनो बुजियालै बिसोर बुजिया खालि एकदम हर जाबाबो मिथिया बिसोरो खालि बेरायनायखौल' स' लोगोफोर जों थांगासिनो लोगोफोर माबायदि मोनदों गाखोनो गारिखौ जोबोद मोजां मानो होनबा अरुणाचलनि जों लामाखौ दिनै बिराद
साबसिन मोनदों साबसिन मोनदों ना मानो होनबा सिनारिजों बा समायना रमायना बहुत मोजां मोनदों बिराद माने गाहायथिं नायोबा माने मा होनना बुङो गिनाय मोनो गोजौथिं नायोबा समायना नुयो ओरैबायदि हाजो आरो टार्निं लोगोफोर लोगोफोर जों मालाबा फैफेराखैमोन आरोना बेनिफ्राय बे जोंहा आदायासो माने जायगाफोरखौ मिथियो बिनो लाबोदों ओमफ्राय आरो जों भैरबकुन्द'आव दिनै सफैगोनखौबो जों सानाखैमोन आरोना ओमफ्राय आदाया गोसो जानानै जोंखौ जायगा देखायनो लांबाय स' आदा जायगा देखायनो थाखाय थेंक इउ आरो दा नै अरुणाचलावबो जोंखौ लांगासिनो अरुणाचलनिफ्राय ओरैहाय माजबाद अरां जोंखौ लांगोननो आदायासो मिथिगोन लामाखौ बिसो मिथिगोन स' आरो आदाना माने अरां माजबादाव माने बिहाव दंबावो बेयाव न' दंबावो जाहैदों बेनि दायो सफैबाय 18 माइल्सआव जोङो ओरै भैरबकुन्द हाबफैबाय बेनि उनावहाय अरुणाचल हाबबाय बेनि उनावहाय जों फैबाय माथिं फैदों माजबाद जों माजबाद जानानै फैबाय बेनिफ्राय दा जोङो मोनसे हटेलाव दङ आरो मोनाबाय दा ब्लगबो बानायनो हाला बिनिखायनो दिनैनि ब्लगखौ एसेबांनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै कमेन्ट खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबसक्राइब खालामदो आरो नै आंना लोगोफ्रा गासिबो ओंखाम उखैजोब्बाय नै आंबो उखैबाय माने आं दा जासिगोन बेनिखायनो दिनैनि ब्लगखौ एसेबां दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर आरो लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव स' नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय